आदसा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गोसो गैयाबाबो गोसो गोरबोनिफ्राय स्ट्राइक खनसे लोमजानायनि नामै आंनि खहाय बासिजों जाबजों नोंसिनि गोसो गोथारखौ बावहरनाय थाबाय आरोना गोसो गोथारै माने जों दिनैहाय जोंनि लोगो आरो जोङो कलेज गंसेयावनो ज' फरायनाय गोदोनि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार जों दतमायावनो ज' फरायनाय माने गोबावजों खनसेबो लोगो मोननाय जाबाय नालाय माने दिनैहाय बिसिना ओंखाम गोरलै जाहैबाय ओमफ्राय एसे माइ हाफ्लाहैनांगौ आरो माइ हाफ्लानानैसो जाहैगोन नालाय माइ हानानै जाहैसै एसे माइ हाख्लाबायनायखौ नायदो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ओमफ्राय लोगोसे ओंखाम गोरलैबो आरो होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरोना आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गोसो गोथारै होमबा नायलांदो दे बाय बाय गाइसमोन सफैबाय नै सोमखोर गोबोरखि मोखांनि माइ हानायखौ नायदो लैखोन गोनांनि माइ हानायसै नालाय एसे माइबारि गेजेर हाबखावनानै नायनाय र' इसौ गालाय गालाय आय' आदना हानाया सिरियास गायखेर लाजाखाया नै आरो हनै दामब्रा माथाम दंबावो हनै र' लाजोबगोन गासिखौबो सिमोन मालिकआ नैबेनो आरोना दानसेरा होननाया बिसिनावनो ओंखाम गोरलैया खहायफ्रा लाजाखाया देबार खुन्दा मोनामखायो आरो ओरैजाय नै फबन सालथे दङ ओंगालाय एसे नायनां एसे देखायना होनांगौ इसु आइखोमबो गोबावजों लोगो मोनो आरोना दिनैसो हाबाब हेनसामफ्रानो आजां गाजां जानानै दं मानसिफ्रा खहायफ्राथ' लाजाखाया सासेनाबो नालि र' आं एसे हानानै देखायनो होनबा मिथिया हानायखौ नायलां हानाय नायसिगोन आरोना जा गोबाव जाबाय फाग्ला खायसिं माइ हाफेरा सिखा खंखाइजोंसो हायोमोन आं गोदो नुबाय दा आंना हानाय मडेला आयौ आलदा गोरोंलां माइरि ओरैफाय सालथे दानस्रा जा सानैजों मिलायो खोमालाय नुबाय गाइसमोन देन्जार हानो गोरों आं सोरबा सोरबा भिडिअ नेगासिनो जाहैदों आंनि नायनो लुबैना हामलानो मा माइयानो बोरैबा जारें मोनामोब्रा बिसोरनालाय केमेरा हमग्रा स्टेबोल लाजाखाया डाइनासर बहा बानायनांगौ दे दोनलाय हालायनायनां माबा नायनां बजासे हालायनायनां हारसिं जानाय जाया बोरै दोनोमोनलाय ओरैजाय जाबाय जाबाय एद मा उल्थां फाल्थांलै बिलाय माइखौ बिदि हायालै माइखौ ओरैसो हानांगौ दा मा लाइन लाइन माइ हादलानायखौ जाखो ओरैसो थांनानै हादलाहैनांगौ दा बिलाय आंना साबसिनब्रा माइ हानाया बिसोर हाफायालां नुबाय नों खथ्थ' हिट हायो आं आयौ आंजों हायालै आइथिंबो हाया आंजों हाया गुमा गोथाव गैया दङ गुमा गोथावबो हमबानो मोनो बहाय गुले गुरुदेव कालिचरण ब्रह्म दाखोरबारि सियालां गोजांनायाव नों दानागार आं दानागार सामागार सेखाव सना आं सोबलायबाय थागोन हाग्राखौ देखायना होनाय एसे जिबन दान नुखायो ओरैना मोखां बे सालि दानसोरा हाग्राखौ फुथ्राखै जागोन बेखौ सिखाजों होनांगौ नामा माइ हाग्रा नुखाया दा मानसिफोरखौ सियालां गोजांनायावहाय फाग्लाब्रैसो आजि हास्लाबा माइ हानायाव वाट दे जाहायलां माखोसो बाजि दे खासिफ्रा बुंलाना बोरैबा खिन्थु हाथासुनि माबायोबा आंनि जायगायालाय मारैबो जै खासिया बोरैबा बौना आंनाव नांफैबाय सानखादो गन्थंआव खासिजों हानाय सिनायथिखौ गोमा होगोन आं र' जाफैगोन आं माइ हाग्राखौ सिराखैलै गस्ला गानथार गाननायनांगौ आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा लाथा सेंग्रा माइबो हानो रोङो आङो खासिबो हमनो रोङो आङो जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै बर' सेंग्रा ओइ गाइसमोन नै जादों फ्रा माइ हानाय मेंसिमनानै साम'सा जानो नागिरदों आरोना नै सिंग्राया एसे देखायना होफै ओरै खाथियाव जिगाब मोनामनाय सिंग्राखौ साहाया नायदो लुबाय नै बेलाय नै
ना मा होनो सालाया बोरै माखौ लाजिबाय थादों बे सालाया नालाय लाजिलायबावो र' जों जाग्रोनि मिथिया गासिबो नायलांबाय थाथ' नै दंबावोसो लागा बेनाना मालबग अयथासार गोदै गोथाव जराथाम दंखायो जाथ'बायलै होद गुमाखौथ' मासे नुदोंमोनलां बोरै फाग्लासो कालारानो सिनायनो नागिरा येस ओइ देखो ओइ सोबा नै बेले रा गुमा गोथाव मासे मोनबाय गाइसमोन Ayum. Ôi trời ơi cứ thổi không. नैबे सासे एन्टारटेनमेन्ट जाबाय नैबेहा आलेक्स आदै जाहैबाय ज'नि ओंखाम जागासिनो ओंखाम गोरलै जाफैदों बिसोर ओंखाम गोरलै नै माबा ओंखाम गोरलै बिगुमाया नैबे जाहैबाय जोंना दानसोरां बेताल बेनो जाग्राफोर देखायनांगौ आरो ना ओंखाम बोरायसो नालाय नैबे जाग्रा आयौ आइटेमफ्रा नायदो अमा मेजेम ओमफ्राय दाउ बयलार अनला मेवाइ साहाजों आयंमोन औ जागोन